हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनलायबाय लोगोफोर दिनै नै हर जालायबाय हरनि नै पुरा बुग्लब ग्लब नुलायबाय नै मैथादो नादो संनायदो आरो आङो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय नै हरदो माहानो पुरा बुग्लब ग्लब नुखायो सायाथिं थाबाथाय खोमसि नुबाय ओमफ्राय लाइटनि पहरथिं नुबाथाय बया गुफुर नुयो आरो नैबे साननि भिडिअमोन नै गथ'फोरा गेलेनाय नै जि गेलेदों खानायबो सायाव जुइनाया नोंसोरो मा सान्दुं गोसा गोलोमजोब्बाय गेदे नोङो सायाव थां सायाव गेलेहैदों होनदों गोलोमजोब्बाय गेदे गोलोमखाबाय बैनि मालाय आं सिटेनो सायाव थांबाय थां सायाव थां नैया बिलाथिखौ हाखाना लाबाय आङो ओमफ्राय पियास इयाव होनोसै थावा दुंबाय पियासखौ होना होनोसै ओमफ्राय फालौखौ ओरैनो सेफायना होगोन आङो नै तेजपात बिलाइ होबाय फालौ देलाय लाङाखै ओरैनो सेफायनानै होदो आरो आङो भाजासो बानायगोन नालाय गोराननो नैहा एखेबारे बारा पियास माबायै सायावनो बिलाथिखौ होनानैसै आं बिलाथिबो लाबोदों माबा फारसे बिलाथिया दसेनो रुइयो एखेबारे जि मोजांखा बिलाथिया माजासे गोरान बानायगोन रुआथ' थाखाबायनो मैथाजों नाजों जाख'नि ना बेयाव संख्रि होखाना लानोसै आङो बाहाय ओमफ्राय रंबो होखाना लागोन आरो आङो खेबसेयावनो ओमफ्राय खोबहाबना होगोन मालाय मा हारसिंनो रुइनानै माबाबाय थागोन एरनि खनसेबाव मोजां एरनानै होनि आरो दै सै होआ नंदों आङो नायनोसै A few moments later. दै सै होआखै आङो बरियानो रुखाजोब्बाय नै दसेनो रुइदो बिलाथिया मोजांथार दानि बिलाथिया थेवबो इमान गोखै जाया सिगांनि गोदै नङाना दै सै होलिया आरो बरियानो रुइखाजोब्बाय रुइयाबा दै बाहाय होगोन नंदोंमोन खिन्थु रुइबायना दै सै होलिया बाहाय फानांबावनानै खांना दोननो ओरै बिलाथि रुइनाय मोनबा जि मोजां मोनखायो खायसे बिलाथिया थायोना माबा जांगावगाव रुइयाबो रुइया रुइयाबो रुइया इदि थायो नै बिलाथिया इमान मोजांखा आरो ओमफ्राय इयाव जिरा गुन्दै होखाना लानोसै आङो थाल्लानो देखाना दोननायमोन जिरा गुन्दैया नैया खेबसे नायबावबाय A आङो few moments later. ओमफ्राय मोनखाबाय आरो पुरा रानखाबाय नैया खांना दोननोसै इखो खांनानै इ लरावनो दै होनानै माबागोन आरो मेस्थाखौ खांना दोनसै बे लराखौनो सुदो आं इयाव डाइरेक्ट मेस्टा होखाबाय ओमफ्राय मेस्टादो नादो संगोन आरो इयाव बरियानो इखौ मोजाङै एरनानै बाहाय माबा होग्रोना लानि रुइहोग्रोना लानि ओमफ्राय दै होगोन आरो आं इयाव मा सुबाय थानो होननानै मोनसे लरावनो एवखाबाय संखाबाय आङो मैगंखौ संख्रि होखाना लानि आङो संख्रि होखाना लानि इयाव संख्रि नांजासे दा नायनानै होगोन नाङाबा होयो दसे रुइहोनि मोजांनो संबाय होनि
आंनि मोनसे दं आंनि लोगोसे दं रंबाय खाना लाबाय आङो इमान होआ आरो गोथां मैगं नालाय मा नाम हांगोन बायल' होना लादों आं रंखौ मैया जि बुरजा जाबाय ओमफ्राय इयाव दै होना लानोसै आङो ना मोननांगोन ना ओंखायनो दैखौ बाय बुरजा होखाना लानाय आरो लराखौ फिसा माबा भिडिअ जि बाहायल' होनाय नुयो दैखौ खिन्थु ना मोनजासे होदों आङो A few moments later. मैगङा गोदौबाय नैया दसे थानानै ओमफ्राय इयाव होनोसै आं नाखौ एवफ्रामलायनाङा होननानै न'नि मानसिफ्रा बुंनायखाय एवफ्रामलायाखै आरो गोथांनो होबाय गोबाव संबाथाय जि बुरजा मोनगोन मोदोमलायलाङो इदियासो दानिया खोबहाबना होनोसै आङो A few moments later. नैया जि बुरजा मोनबाय नानि माबाया नानि थाव गोदैबो ओंखारबाय बाहा ओमफ्राय मेस्टानिफ्रायबो ओंखारबाय दा मेस्टाया मेजेम जाबायना जि बुरजा जाबाय आरो लोगोफोर दिनैनि थाखाय इखिनियावनो दोनथ'लायनोसै थेंक इउ बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन